जोबोद मोजां मोनदों गासिबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ लोगो मोननानै गोदान पुराना गोबां मानसिफोरजों आरोबाव गोरोबलायनो मोननाय लोगो मोनलायनाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो बिसायख'थिनि बोथोर बहाय जिखिनि मोनसे परिबेस जानानै दङ बहायथ' जेननाय देरहानायनि खोथा रायलायनांगौ गैला एलायन्स जिथु एनडिए केन्डिडेट इउपिपिएलनिफ्राय 100% जिथु भटखौ होगोन एजिपिनिफ्राय होगोन बिजेपिनि थाखाबाय गतिके बहाय दिलीप शइकिया मानगोनां बिथाङा बिजेपिनि जि केन्डिडेट बे गोबां लाख भटआव बिथाङा देरहागोन आं मोनसेल' खोथा खावलायलांनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों जोंनि जेसेबां बिदा फंबायफोर दङ दिनै जोंहा खौसे जाथारनानै ज' जानायनि समा जोंखौ थिनबाय बेखौ जों लेट खालामनो नाङा उसुबिदा मोननाय बा गाज्रि मोननाय लाजिनायनि खोथा गैया आङो इउपिपिएल दोलोआव फैनायनि खारना जाहैबाय सोरखौबा गाज्रि मोननाय दुखु मोननायजों नङा बे समायनि दाबि समा जोंखौ खौसे जानो थिनथारबाय गतिके जायफोर मोननै खोथा सिन्था खालामदों थांजायो थांजाया आं खावलायनो लुबैदों जे गुरैयैनो बयबो जोङो फै बहाय जोङो मुक्त भाबै उदां भाबै थालायनानै जोङो खामानि मावनो हायो खामानि मावगोन आरो भबिष्यतखौ जों बोरैहाय गोजोर खालामनो जोंनि आद्रा जोंनि हाबाफारिफोरखौ जों बोरैहाय जोंनि जौगानायनि खामानिखौ लांनो बेखौ जोङो जयैनो जोङो ज' थालायनानै सिन्तानि प्रयजन जाबाय माखासे एमसि बिथांमोनाबो फैनायनि मोनसे आखा बेबायदि सरसा सोलिबाय दं बे गाव गावनि बेक्ति खोथा नाथाय आं खावलायगोन जों ज' मोनसे जायगायाव थानो प्रयजन दंसै